हेल' लोगोफोर नै फुजायाव फैदोंलाय आरोना लोगोफोर फुजायाव फैदोंमोन आरो नै मानसि जाया नंनाया ओरैबायदि मानसि जादों आरोना लोगोफोर एकदमबारे नैबे मेन गेट आरोना बिराद मानसि जादों आरो सानाव मानसियानो गैयामोन खिन्थु हराव ओरैबायदि मानसि फैदों आरोना लोगोफोर दायो ओरैबायदि मानसि ओरैबो माने नैबेयाव मेन गेटआ हाबग्राया आरोना ओरैबायदि मानसि माथो लामायावबो मानसियानो लाइन थांबाय ओरैबायदि मानसि जादों मानसियानो हराव ओरैबायदि मानसि जाबाय लानो काउन्टाराव माने थाङो मानसि आरो Orjing beruang lagi. जानो नागिरलानो आरोना फुजाबाबो गाखोदों हा गाखैदों किबा itu lagunya bunyinya silakan maun ani mamiya we kalau sini lah presiden ambil Irido datang ini ke biar mana? Sosma om ras, sosma om. Sama mana lagi sama. Mati. Sosma om. Ini garja kan, sosma garja kan. Yellow sasaling. Jangan bayi ini cepat yellow. Ah? Robra. Foro गिदिंदों? Foro गिदिंदों नामा? Ha? माथो गिदिंखादों दा खर'आनो? खर' गिदिंखाया माथो नोंना? हा? र'
ओइ हमबावलै लामाया फैलायबाय फुजानो फैलायबाय सेंग्रा सिख्लाफोरालाय ज' ज' जाजाय फैलायबाय थांलायबाय